गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सिसि बिटिआर गौथुमा बिटिआरनि सिइएम प्रमद बर' बिथांजों सावरायदों। बिटिआरनि मोन 30 माहारियारि आफाद आरो फरायसा आफादा बिटिआर गोरोबथानि उनाव कअर्डिनेशन कमिटि अफ बिटिआर अर्गेनाइजेशन एबा सिसि बिटिआरअखौ दादोंमोन। बे आफादा बिटिआर ओनसोलनि गोजोन थासारि लाबोनाय, बिदा-फंबायनि गेजेराव अनलायनाय, गुबुन गुबुन हारि माहारिखौ लानानै खामानि मावगासिनो। बेबादिनो सिसि बिटिआरअ आरो बिटिआर काउन्सिलनि जानानै प्रमद बर' बिथांजों सावरायलायदों। बे सावरायनायनि गुबै थांखियानो जादों गोजोन थासारिनि सायाव, लेन्ड इस्यु एबा हा-हुनि जेंनानि सायाव गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा अजद दैखांदों बिनि सायाव सावरायलायदों। ससिय' इक'नमिक डेभेलपमेन्टनि सायाव आरो कमिउनिटि डेभेलपमेन्टनि सायाव लोगोसे समानथि मोनथायनि सायाव सावरायलायदों आरो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि सायाव गुवारै सावरायलायदों होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मिथिहोदों। सिएजि एबा कमप्ट्रलार एन्ड अडिटर जेनेरेल अफ इन्डियाया आसामाव पिएम किसान बिथांखिखौ मावफुंनायाव गोबां गोरोन्थिफोर मोनदों। कमप्ट्रलार एन्ड अडिटर जेनेरेलनि मोनसे दिन्थिफुंनाय अडिटनिफ्राय मिथिहोनाय बायदिब्ला आसामाव 35% पिएम किसाननि मुलाम्फा मोनगिरिफोरा आरजाथाव एबा गनायजाथाव नङा। अदेबानि गोबाङानो नंखायै पिएम किसाननि मुलाम्फाखौ लागासिनो दं। बे आरजाथावै एबा गनायथावै मुलाम्फा मोनगिरिफोरनो होनाय धोननि 0.24% मोनफिननाय जादों। सिएजि एबा कमप्ट्रलार एन्ड अडिटर जेनेरेल अफ इन्डियाया आसामनि पिएम किसान फान्डनि गाज्रि खालामनायखौ नोजोर होदों। दासान्दि रायजोआव उन्दै हिनजावसाखौ हानजायै जिनाहारि खालामनाय जाथायखौ खोनानो मोनगासिनो। थिग बेबादिनो रायजोआव फिन आरोबाव नुजाथिदों उन्दै हिनजावसाखौ हानजायै जिनाहारि खालामनाय जाथाय। 16 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ हानजायै जिनाहारि खालामग्रा दुथांफोरा दायो पुलिसनि आखायाव। जाथाया सोराङाव फैनायनि उनावनो पुलिसनि गोख्रों एक्सन। चिरां जिल्ला रुनिखाता पुलिस थानानि बेन्दोंआव नुजाथिनाय उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि भिडिअ'आ समाजारि बिजोङाव भाइरेल जादों। मख'नो गोनांदि थांनाय आगस्ट दानावनो सासे उन्दै हिनजावसाखौ सिनाय मोनै दुथांफोरा हानजायै जिनाहारि खालामदोंमोन। समाजारि बिजोङाव गोसारनाय भिडिअ'नि गेजेरजों रोखा जादोंदि सा 6 दुथांफोरा हिनजावसाखौ हानजायै जिनाहारि खालामदों। रुनिखाता थानानि पुलिसआ हिनजावसाखौ जिनाहारि खालामग्रा सा 5 दुथांफोरखौ हमनो हाबाय। नाथाय दासिमबो सासे दायनिगिरिया खारखुमानानै दं होनना पुलिस बिफाना फोरमायदों। फैबाय थानाय दुर्गा फुजाखौ नोजोर होनानै आसाम सरकारा सिगांग्रोनो एसअपि फोसावदों। फैगौ 9 अक्ट'बरनिफ्रायनो रायजोनि गेजेराव जागायगोन दुर्गा फुजाया। आसाम सरकारनि बिथोन बायदियै दुर्गा फुजानि थाखाय सिगांग्रो फोसावदों एसअपि। दुर्गा फुजानि थाखाय जिल्ला खुंथाया फोसावनाय एसअपि बायदियै रायजो राजाफोरा नेम खान्थिफोरखौ मानिनांगोन। कामरुप जिल्ला खुंथाया दुर्गा फुजानि थाखाय एसअपि फोसावना होदों। गुवाहाटि नोगोरमायाव दुर्गा फुजानि थाखाय गारि मटरफोरनि खारनाय लामाया सोलाय सोल' जागोन। गासैबो दुर्गा फुजा खुंफुं कमिटिफोरा अनलाइननि गेजेरजों रेजिस्ट्रेसन खालामनांगोन। जायखिजाया फुजाथिलियावनो गोबारै मिउजिक दामनो मोननाय नङा। बेजों लोगोसेनो मोनफ्रोमबो फुजा मण्डपाव सिसिटिभि केमेरा लागायनांगोन। बेबादि सांग्रां नोजोरजों फैगौ दुर्गा फुजाखौ खुंनो थाखाय फुजा कमिटिफोरनो सरकारा फोसावनानै होदों गोदान एसअपि। सोलोंथाइ बिथिङाव बर' हारिनि थाखाय गोजोनथाव खौरां। रसमिरी बसुमतारी मुंनि सासे हिनजावसाया एमबिबिएसआव जायगा मोननो हादों। तेजपुर मेडिकेल कलेजाव एमबिबिएसनि थाखाय मुं थिसननो हानानै रसमिरी बसुमतारीया गगामुख हालामखौ गोग्गानाय लाबोदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला धेमाजि जिल्लानि गगामुख हालामनि 2 नं बैजन्तिपुर गामिनि रसमिरी बसुमतारीनि मोनसे गिदिर जाफुंसारनाय। बिफा हेमन्त बसुमतारी आरो बिमा अजना बसुमतारीनि देरसिन फिसाजो रसमिरी बसुमतारीया एमबिबिएस कर्सखौ दायो जाफुंसार होनो साखाफारा। थारैनो बर' हारिनिफ्राय एमबिबिएसआव जायगा मोननो हानाय लाइमोनफोरनि अनजिमाया सानफा एफा बारायगासिनो दं। बेबादिनो रसमिरी बसुमतारीया तेजपुर मेडिकेल कलेजाव एमबिबिएस फरायनो जायगा मोननायखौ लानानै गोजोननाय मोननायखौ फोरमायदों। फिन आरोबाव भारत सरकारजों गोजोन गोरोबथा खालामदों मोननै उदखारि आफादा। एनएलएफटि आरो एटिटिएफ बे मोननै उदखारि आफादा
भारत सरकारजों गोजोन गोरोबथा खालामदों। मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहनि सिगाङाव त्रिपुरानि नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ त्रिपुरा आरो अल त्रिपुरा टाइगार फर्सआ गोजोन गोरोबथा खालामो। थारैनो भारत सरकार आरो त्रिपुरा सरकारजों गोरोबथा जानानै त्रिपुरायाव NLFT आरो ATTF उदखारि आफादा जोबस्रांबाय। भारत सरकारजों गोबां मोनथायखौ लानानै मोननै उदखारि आफादा गोजोन गोरोबथायाव फैदों होननानै मिथिनो मोन्दों। आरो मख'नो गोनांदि 35 बोसोर आखायाव हाथियार लानानै NLFT आरो ATTF उदखारि आफादा गावसोरनि मोनथायनि थाखाय सरकारजों जुजिबोदों। गोलाव बोसोरनि जांख्रिखांनाय थांखिया दिनै गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि खुंथायाव थुंगेबाय। मख'नो गोनांदि सा-सानजा रायजोआव थानाय उदखारि आफादफोरजों मोनसेनि उनाव गुबुन मोनसे गोजोन गोरोबथा खालामगासिनो मदि सरकारा NLFT आरो ATTF उदखारि आफादनि खमैबो 10,000 केडारफोरा दासिम सारेन्डार जाखांबाय। NLFT आरो ATTFनि गोजोन गोरोबथायाव फैनायखौ त्रिपुरानि गिबि मन्थ्रि मानिक साहाया गोजोननाय फोरमायदों। प्राइम मिनिस्टार उच्चतर शिक्षा अभियान स्किमनि सिङाव बिटिआरनि माखासे सोलोंथाइ फसंथानफोरनि जौगाथायनि थाखाय राङारि अनसुंथाइ होदों। सोलोंथाइ बिथिंखौ गोख्रोंसिन खालामनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनो 20 कौटि रां, बाक्सा जिल्लानो गासै 10 कौटि रां, गरेस्वर फरायसालिमानो 3 कौटि रां, बरमा फरायसालिमानो 3 कौटि रां, बिबि किसान फरायसालिमानो 3 कौटि रां, गियानपीठ डिग्री फरायसालिमानो 96.40 लाख रां आरो सालबारि फरायसालिमानो 3.60 लाख रांखौ प्राइम मिनिस्टार उच्चतर शिक्षा अभियान स्किमनि सिङाव होनाय जादों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।